खुलुमबाय गाइसमोन आं दिदोम ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। नै दिनैहाय निउ इयारनि मुङाव दाखालिथ' थांनाय जायासै। निउ इयारनि मुङाव जों नै दाउ गांखं सावजाहैनायसै भैरबकुन्द अरुणाचलाव। बेखौनो नोंथांमोननो आं एसे शेयार खालामलायबाय गाइसमोन, अन्नानै जोबजासिम नायनानै लादोलाय। जों सानैल'थार, जोङो न' खाथिनि सासे आदा जायो, बेखौ लानानै आं ओमफ्राय जों सानैजों मोनसे पिकनिक फिसा बानायहैनायसै आरोखि माबायाव अरुणाचलाव जोङो नैबे दैमा जिङाव बिराद मोजाङै जोङो पिकनिक जानोसै आरोखि गाइसमोन। ओमफ्राय नैबे नोंथांमोनाथ' मिथिगोन ना मिथिया, फिसा मोनसे गेस दंलायो, बेखौ अनलाइनाव मोननो हायो आरोखि। जायफ्रा पिकनिक जानाय मानाय बायदिसिना बेरायनायफ्राव जुदि नांगौ जायोब्ला बे गेसखौ लानानै, आरो कुकारफोरखौबो नों गिदिरबो लानो हायो गोसोबायदि। जोङो सानैल'खाय नैबे फिसा कुकारखौनो लाबोनायसै, आरो बेयावनो ओंखाम संजाबाय। आरो दा नै आं बोरमा बेदर संनो नागिरदों। बोरमा बेदरखौ रेडि खालामखाजोबखाबाय। दा नोंथांमोनहा नायलांबाय थादों अन्नानै, आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदानफोर फैसनबायदोंब्ला आंखौ सापर्ट खालामनानै होनो हागोन। आरो लोगोसे जायफोर पुरानाफोर दङ बिथांमोनहाबो शेयार खालामना होदो, आरो लाइक कमेन्ट लिरना हरदो अन्नानै। नोंथांमोनहाबो जुदि बेबायदि जोंबायदि, जेनेबा आंबो बिदिनो बाहेराफ्राव बिदिनो बेरायहैयोबा, अबावबाफोर थाङोबा, बाइकफोरजों थाङोबा, माबाफ्राव थाङोबा, खिन्थु ट्रेनाव एसे उसुबिदा जागोन दै, बेफोरबायदि बुस्थुखौ लांनानै बेरायजाया। ट्रेनफ्राव चेकिंफ्राव मोनबा एसे माबा होगोन आरो खस्थ' होगोन। कारफ्राव माबाफ्राव थाङोबा खिन्थु लांजागोन नैबे गेसफोरखौ, नङाबा पुलिसफ्रा एसे दिगदार होगोन आरोखि। ओंखायनो आं बुंखानाय थाखाबाय, नोङो अबेबाफोर बिदिनो पिकनिक जानाय मानाय बायदिसिनाफ्राव बिराद मोजां नैबे गेस फिसाजों आरोखि। बे गेस फिसाजोंबाबो नों 10 जनसोनि मानसिनिखौ आरामसे संनानै जानो हायो आरो बोथिसेखौ। बेबायदि कुकार मोनसे थायोबानो बिराद बिन्दास संनानै जायो। सिगांफ्रावबो आं जाखांबाय बिदि, बे गेसावनो संनानै जाखांबाय आरो। ओंखायनो नोंथांमोना एसे देखायबाय दे गाइसमोन। आरो जोङो बिदिनो सङै जायै बेलासिलायसिगोन आरोखि, जों बिदिनो सङै जायै जानानै थांसै। ओंखायनो नोंथांमोननो एसे शेयार खालामफाबाय, न'खरसेनि फेमिलि साननानै लादो। माबायदि मोनदों कमेन्टआव एसे खोन्थाहरदो, लोगोसे लाइक कमेन्ट होदो, बिदि आरो। बिन्दास जों सानैल'। दे बिदिब्ला नायनानै लादो। जोंजों लोगोसे खाथि खालाफ्रावबो बुद्धिस्ट माबा अरुणाचलनिनो एसे फेमिलि फैदोंमोन। बिसोरबो फेमिलिफ्राबो रेडिमेड संनानै जाफैदों। बिसोरो संनानै लाबोखादों। बिसोरो बारा खस्थ' गैया मालाय, बिसिना फैनानै जाफैनांगौल' नालाय, बिदि आरो। बिसोरनि थाखायबो जेबो खस्थ' गैला। जोंनाथ' नै संनानै जाफैबाय नालाय, एसेथ' टाइम नांखासिगोन आरो बिदि। जेबो नङा, खस्थ'नि फिथाइया गोदै। ओंखायनो बिदि संनानै जानो मोनबा साबसिनसो मोनो। एसे मावनानै दांनानै जायोबा एसे साबसिन, नङा होमबा गाइसमोन? बेबायदि आरो। ओंखायनो जों खस्थ' खालामनानै जानोसै होननानै माबाबाय आरो। ओमफ्राय दाउनि गांखंखौ एसे हांबाय, बेथ' मोनबायानो, जाबायानो होनदो। बेनिफ्राय नैबे बोरमा बेदरखौ दा संबावबाय आरोखि। बोरमा बेदरखौ संबाय, बोरमा बेदरजों। ओमफ्राय बोरमा बेदरखौ बोखांसै ओंख्रिखौ। बिनि उनावहाय बिनि बिदैजोंनो माइरं होनानै संफिननोसै आरोखि। बे कुकार मोनसेल' नालाय, ओंखायनो बेलेग बेलेग आरो बिदि खालामनो हाला। जेबो गैला आरो, बेजोंनो आरामसे सोलिनानै जानो हासिगोन गाइसमोन। दे गाइसमोन।